बैसागु फोरबो फालिनो थाखाय जोङो बैसागुनि जिथु नेमखान्थि, जों बेखौ फालिबोनो थाखाय जोङो दिनैनिफ्रायनो लाहार फाहार खालामबोबाय। जों दिनै गासिबो गामिनि लाइमोन नोगोर गामिनि, बिजनि लाइमोन नोगोर गामिनि गासिबो आइजो आफाद बिथांमोनहा नेहाथारिजों लोगोसे गासिबो बिबानगिरि बिथांमोनहानो बा सोद्रोमा बिथांमोनहा फैनानै दिनै जिथुनाखि सौराय सौनाय, बे सौराय सौनाय हाबाफारिखौ दिनै रेडि खालामबाय। दा बे सौरायखौ सौनानै जोङो जिथु 1 थारिख, बैसागनि 1 थारिख, जों बेवहाय बैसागो फोरबोखौ फालिगोन गाजा गोमजायै। बैसागु फोरबोखौ फालिनायनि उद्देस्स'आनो जाहैबाय जोंहा जोङो उन्दै उन्दै इयुन जेनेरेसन, जों बिसोरखौ जाहाथे जोङो रंजालि बैसागुजों लोगोसे हारिमु बायदिसिना हाबाफारि बेफोरखौ जोङो जाहाथे जों फोरोंलांनो हायो, बेखौ उद्देस्स' लानानैसो जों दिनै बे हाबाफारिखौ लादों। जोंहा बोसोराव खनसे खौसेथि लाबोनो थाखाय जोङो जानाय लोंनाय खालामनाय जायो। बे जानाय लोंनाय खालामोब्ला जोङो मोनसे हाबाफारि लानानै गुबुन गुबुन जायगायाव थाहैनाय आर्मिफोर बा गुबुन जायगायाव थांनानै साख्रि लाहैनायफोर, थाहैनायफोर, बिथांमोनहाबो फैनानै जोंनाव गासिबो जयैनो खौसेयै बेवहाय बाहागो लाफैयो। दा बेवहाय जोंनियाव लाइमोन नोगोर, बिजनि लाइमोन नोगोर, बिजनि लाइमोन नोगोरा जोंहा दिनैसिम 75 न'खर जाबाय। जों बे न'खरखौ लानानै जोङो गोबां जोङो हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै जिखुनु मागो बैसागु फोरबोखौ जोङो फालियो। बे हारिमु बादायनायानो जा बा सिक्खानि खेथ्रयैनो जा, जोङो बेखौ आवगायलांनो जाहाथे हायो, जों बेखौ बे हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन। जोङो बे सौराय सौनाय नेम माबाफ्रा गोमालांनो हमदों। दा बेखायनो जोङो गासिबो गामिनिफ्राय फैजोब्बाय गोबाङानो। दा बे सौराय सौनाय, फिथा सावनाय, एन्थाब एवनाय, बेफोरखौ गोमालांनो हमदों। जों बेखायनो दा जयैनो दिनै बे क्लाबाव लाइमोन नोगोरनि बे लाइमोन क्लाब जिथु, बेवहायनो जों बेखायनो बयबो बे इयुन जेनेरेसना जाहाथे बे सौराय सौनायनि सोमोन्दै मिथियो आरो सौरायखौ जों मानो जायो, मानो सौनांगौ, जों बेखौ मोनथिनो थाखायनो जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो गोबाङा जोंनि लाइमोन नोगोर गामिया जोंनिया ओरैबायदि खौसेथि। जोङो मागो बैसागु फोरबोआव जोङो गासिबो जयैनो खौसेथियैनो जोङो हाबाफारि लानानै जोङो हाबाफारि बायदियै जोङो गासिबो खामानिखौ मावफुंजोबो आरो। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउस 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक, शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।